खुलुमबाय। दिनै 11 एप्रिल 2024 बिस्थिबार। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरागावनिफ्राय सासे सुबुङा सासे गथ'खौ किडनेप खालामनायनि उनाव पुलिसजों हमजादों। पुलिसआ दायनिगिरिखौ पलासबारिनिफ्राय एरेस्ट खालामदों आरो दायनिगिरिया गथ'नि बिमाजों इसिङारि सोमोन्दो दंमोन आरो गथ'नि बिमाखौ गावजों खारफानो थाखाय लेंबाय थायोमोन। नाथाय बिमाया थाङिनि थाखाय दायनिगिरिया गथ'खौ किडनेप खालामनानै लांदोंमोन आरो दायनिगिरिया पुलिसनि सिगाङाव गथ'खौ लाफानानै बुरलुंबुथुर दैमायावबो बारजुमनो नाजादोंमोन, नाथाय बारजुमनो हायासै। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय पबित्र दास आरो बेनिफ्राय गंसे साखा खबब्रै गारिबो बोखांनो हादों। दिल्लीयाव सासे सेंग्राया गावजों जमा थाफाग्रा गार्लफ्रेन्डखौ बुथारनानै गावनि गार्लफ्रेन्डनि गोथै सह'खौ जि-जोम दोनग्रा आलमिरायाव एरसोना दोन्दोंमोन। उनाव सिख्लानि नखरनि मानसिफ्रा फिसाजोनि जेबो खौरां मोनैयाव आरो फिसाजोआ फन हमैयाव मबाइलआ सुइच अफ जाबाय थानायाव पुलिसनो केस होयो आरो पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिखौ राजस्थाननिफ्राय एरेस्ट खालामखांनायनि उनाव दिल्ली फारसे लाबोफिनदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बिपल टेलर आरो सिख्लाया 22 बोसोर बैसोनिमोन, नाथाय बुथारजानाय सिख्लानि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। जम्मु एन्ड काश्मीरनि शपियानाव गुबुन रायजोनिफ्राय खामानि मावनो थांनाय सासे लेबारखौ उदखारिया गुलि गावदों। गुलि गावजानाय लेबारनि मुङा जाबाय दिलरनजीत सिंह, उत्तराखन्डनि देहरादूननि थागिबि। दा बेखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि हालामनि साहा ओनसोलनि सुबुंफोरा गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों दंगासिनो दङ। रायजो राजाफ्रा गोग्गो लोंग्रा दै, कारेन्ट, लामा दालां आरो फरायसालिनि आंखालाव भुगिनानै दङ, नाथाय बिथांमोनखौ दिनैसिमबो रावबो सरकारा नायफिनाखै। जोंनाथ' दैया बिराद खस्थ'थार। हाजो हालायावसो जोङो हौवाफोर गैयाबा लायनो गोनां जायो। जेने थेने खस्थ' मस्थ', सोरबाबा साइकेल रोङो, सोरबाबा साइकेल रोङा। खस्थ' जोङो ज' थांनानै आरो मैदेर बायदिसिनाबो दङ। गिबाबो जों गवा, जेने थेने लायनानै फैनांगौ जायो। बादामालि, मालाबा हाब्रु, मालाबा बाला, बेखौनो जों लाबोनानै लोंनो गोनां जायो। दैनि थाखाय सारमोना अननानै जोंनो एसे जुगान होना होबानो जाबाय। जोङो 2003निफ्रायनो हाबदों, 2001निफ्रायनो हाबदों। आंना गोरोन्थि जादों सारमोन। 2001निफ्रायनो जोङो हादान जाजेननायनिफ्राय हाग्रा सिफायनानै जों जाफैदों। बेनिफ्रायनो जों बिराद खस्थ'यैनो जों जागासिनो दं। मालाबा समाव अखा हायो, दैया गुबुङो, मालाबा समाव मैदेर गाग्लिना हरो। बे मैदेर गाग्लिनायखौनो जों लोंनो गोनां जायो। गथ' गथाय जोङो गासिबो लेथ्रायैनो लोंनो गोनां जायो। जोंहा सरनो हानाय फिल्टार बायदिसिना बायनोबो बारा एसेबां थाखा फैसानिबो गोहो गैया। जों एसे खस्थ' मावनानै हाजिरा हुजिरा मावनानै जों जायो। बिनि थाखायनो जोङो सारमोननिसिम आर'ज गाबो, जोंनो जाहाथे बे जुगानखौ अननानै हरो। सारमोनाथ' होनो जोंनि सिगाङाव, नोंसोरो जोंनियाव भट हो, भट होबानो जों दैनि जुगान होगोन, जिखुनु माबा मोनसे जुगानखौ हरगोन आरो जोंनो पिएम किसान माबा माबि किसान अरुणदय आसनि बायदिसिना लिरनानै होगोन होनो। जों लिरनो थाङो, जों मोना। जों जाम्बा जाम्बि, जोङो नागिरनानैबो मोना, संनानैबो मोना। बिनि थाखाय सारमोना जोंनो अननानै बेखौ बानायना हो होननानै आङो खावलायो। सारमोना जोंखौ अनहर। जों हाग्रा सिङाव बेसेबा गोबावनिफ्राय रायजो जाबोबाय। दा गथ' गथायखौ जों फोरोंलांनो हानाय एसे एनै मदद मोननो हानाय सारमोनाव जों बियो आरो जों लुगैयो। दा फैबाय थानाय भटनि बिजोंनि गेजेराव जोङो बिजेपिखौनो जोङो जेब्लायबो सापर्ट होयो। दा बे सारमोना जोंनो, दा जों बे बिजेपियावनो भट होयो नालाय, जोंनो दा दैनि जुगान हरनांगोन आरो गथ' गथाय फोरोंलांनो थांनो थाखाय जोंनो फरायसालियाव फरायनो हानाय फोरोंगिरि हरनांगोन आरो जोंनो लामा फुदुलिखौ जोंनो सारमोना बानायनानै होनांगोन। जोंनो बेनि थाखाय जुगानखौ हरजोबनांगोन आरो सारमोना जोंनो। सारमोना जोंखौ अननानै नायहरनानै जोंनो जेने थेने जगार खालामनानैबाबो सारमोना हरथारनांगोन आरो जोंनो। सनापुर गामिनि जानानै आङो मानगोनां खौरांगिरि रादाब बुथुमगिरि नोंथांमोन, आं दिनै सनापुर गामिनि जानानै नोंथांमोनखौ मान बावबाय आरो बे जोंनि जेंना जेंसिनि सिङाव नोंथांमोनखौ
खौरां रादाब बेसेबां रादाबगिरि नोंथांमोनखौ आं बरायबाय। आरो बे लोगोसे जोंनि सनापुर गामिनि गोबां जोंहा समस्या दङ। बे समस्याया जाहैबाय जोंहा जल जीवन आसनि जितु सेन्ट्रेल स्किमनि बाजेट आसनिफोरखौ जों दासिमबो मोनफुंनो हायाखै। आरो गिबियाव जोंनि बारग'लांनाय एमएलएफ्राबो जोंनि थाखाय गोबां खामानिफोरखौ मावफुंनानै होआखै। बेनि थाखाय जोङो मोजां दै थोबसे मोजां गोथार दै मोनलोंनो हायाखै। आरो लोगोसे जोंनि सनापुरनि गामिल' नङा, जोंनि बे जेंना जेंसिनि गेजेराव गासैबो समस्या बिथिङावनो जोंहा मोनफुंनो हायाखै। अकल जोङो दैनिल' नङा, जोंनि समस्यायानो जाबाय स्कुलनि जितुनि गभर्नमेन्टनि आसनिफोर, बे आसनिफोरा जों मोनफुंनो हायाखै। जेरै फोरोंसालियाव फोरोंगिरि नांगौमोन, सरकारि आसनि बेबायदि जोंनो फोरोंगुरु मास्टारफोर मोननो हायाखै। आरो लोगोसे जोंनि अंगनाबादि बेफोरबो जोंनि थाखाय जाफुङाखै। आरो लोगोसे जोंनि लामा, जोंनि बे सम्पा फोथार आरो सनापुर प्लास जोंनि बे एलेकायाव जोंनि नांगौ गोनां लामाफोरखौ जों मोननो हायाखै। मोनसे केन्द्र हिसाबै आबुङै लामा जोंनि थाखाय नांगौ। आरो बे लामाफोरनि थाखाय जों मोनफुंनो हायैनि थाखाय जोंहा गोबां दुखु खस्थ' जादों। मानो होनब्ला जोंनि गिबि बे गभर्नमेन्ट स्कुल थानायनि सिङाव गभर्नमेन्ट स्कुलनि गथ'फ्रा बबाव बारलांनांगौ, एमइ स्कुलाव बारलांनो थाखाय, एलपि स्कुलनिफ्राय बारलांनो थाखाय, हाइ स्कुलाव थांनो थाखाय लामा फुदुलि गैयाबा, बिजुलिफोर गैयाब्ला बे जोंनि जायगायाव खोमसि लामायैनो जोङो बिराद दुखु गोनाङै जोङो नेवसिनानै थानांदों। आरो बिनि थाखाय जों सुफुंनानै मोनगोन होननानै प्राइम मिनिस्टारनिसिम जोङो बेखौनो जोङो बरायबाय। आं सनापुरनि जानानै बेखिनि फंनैसो बिबुंथिखौ गोबाङैनो दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नायफिनगोन होननानै जों साननानै दङ। गोबां जोंहा दुखु जेंना जेंसिनि सिङाव जों मानसिब्लाबो, आखाइनि फिंगार होदोंब्लाबो, बबेबा होदोंब्लाबो, प्राइम मिनिस्टार, एमएलए, एमपि देरहा होदोंब्लाबो जोंनो जेरैबायदि नांगौखिनि जों बेबायदि मोननो हायाखै। जों बेसेबां जुनारनि समान, जुनारासो हाग्रा सिङाव थायो होननाय बायदि जोंखौ बेबायदि खालामदों। लामा फुदुलि गैया, दै अर गैया, जों खोमसि खोमलाव थानांदों। जेरै बिजुलि गैया, बे सिङाव जोङो बेसेबां जुनारनि समान बायदि जों बे संसाराव रायजो जानानै दङ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।